Good morning friends, welcome to Hudausa Vlog. नै दा जों बर' थुनलाइ आफादनि 64थि जुथुमायाव थांनो थाखाय जों रेडि जाबाय। आंजों लोगोआव दं जोंहा सुरेश सार, लोगोसे मंगल कसारी, लोगोसे नै बिथिं दङ दिगान्त दैमारि आरो दंबावो दा लोगो मोनलांगोन। लेपटप शप हराव टेनाव बाहायनो थाखाय। अच्छा वाला दीजिए, अच्छा वाला। कल तो रात में आ जाएगा, आपको तो नहीं मिलेगा। आज रात में जाएगा, कल रात को। कल रात में हम लोग 6 बजे से आएगा, रात में 9 बजे यहाँ मिलेगा ना, आपको 2 मिल जाएगा। मंडे को मिलेगा 6 पीस 6 थालानि 10 मोनथामनि। खाना भी है। मोजां जाबासोमोनलै बै जागोन ना? ओइ साहा ओरै माना होबाव। कल दे देगा ना। नै लाबाय ने 6था। दे मारिदो। लाखांबाय। जोंहा लोगो सासे सफैबावबाय दैमु नोगोराव थांनो थाखाय। फाइनाली नै डिमाकुसि टाउन मोनबाय जों। दा जों नैबे गेटखौ हाबगोन दसे समनि उनाव। टाउननिफ्राय एन्ट्रि जाबाय जोङो डिमाकुसि टाउननिफ्राय दैमु नोगोराव थांगासिनो। थांगोन एथिसदो हेभि गारिफोरखौ बिथिं होदों नर्मेल एल्ट'फोरखौ इथिं हर। फाइनालि जोङो दैमु नोगोराव सफैनो हाबाय। जोबोर गोजोननाय मोन्दों। जोबोर समायना। जोङो मेन गेटजों हाबनो थांगासिनो। जों दैमु नोगोराव हाबबाय दा नै। Ay, siya pa kasi ka
मोनसे फोसावनाय AS01D 89748 गारिखौ पार्किंआव लांनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोसोखांथि खाम्फा 60थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि माबोरै बेखौ मिथियो जोङो दै जोंनि शब्द दं दै जों दैबां दिब्रु दिमापुर खांख्राइ मास्टार खांख्राइ नैबेयो खौसेथि जेरै खांख्राइया फिसाफोरखो सिङाव बजबो बिदिनो बर' थुनलाइ आफादाबो बजबो जानांगौ बेनि थाखायनो बे खांख्राइखौ बेवहाय रुजुदों। नै बै नुनाया डेलिगेट हाउस आरो नैबे जिथु नुदों नैबेयो मेन पेन्डेल आरो नै बैथिंजाय माबा दङ एक्जिबिसन जों दाहाय थांगोन लासैनो दा जों मेन पेन्डेलाव हाबनो थांगासिनो दङ। नैबेनो गेटआ दैमु नोगोराव दङ दा दसे दोङो डिमाकुसि उदालगुरि डिस्ट्रिक्ट। जाबाय थाखो हेल' हाबनोथ' थांगासिनो र' दसे नायलांनानै हा हाबगोन थांगासिनो आंथ' थाबाय थाथ'लाय थांगासिनो दे मेन पेन्डेल रोजा रोजा सुबुंफोर दङ आं दिनै एसे आलादा सुरावहाय दाब दाब जायगानिफ्राय मोनफैनो हादों। ससियेल मिडियानि गेजेरजों नाजाबोगासिनो दं बयबो दावगानो थाखाय गावनि बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय